राजा नोंथांमोन मैयाहाय आङो सान्तिपुरनिफ्राय फाथाबारिनिफ्राय ओरै मालि बिथा साइडआवहाय ओंखारदोंमोन दिनैबो ओंखारगोन बेनि सिमाजोंनो माने मैयानि मोनसे भिडिअ दंमोन रनजित बसुमतारीनि माखासे गोदै रावावहाय थांदोंमोन नाथाय बे व्यक्तिफ्रा रनजित बसुमतारीजों थांनानै दिनैहाय मा अलखदाव गोग्लैहैदों बिथांमोना मा बाथ्रा बुंहरजानायमोन बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोना इउपिपिएलआव थांदोंमोन नंगौ बयबो गोदान राजखान्थि फैयोब्लाथ' बयबो गोदै रावफोरखौ बाथ्राफोरखौ बुङो बयबाबो बुंखागोन बे स्वाभाबिक बेयो राजखान्थि दोलोनि नियम आरो आदर्श बेफोरो नंखाय बाथ्रा बुंनानै माबायदि जोंनि बर' गामिनि सादा सिदा मावनानै जाग्रा नैबे उमुक खालाम होननानै बुंबाय बे उमुकसो जायो होननानै एग्जाम्पलाव दासिमबो गोबाङानो बायदि रोखोमनि मुलि बायनानै जायोना बेफोर एसे सांग्राङाव एसे जानाया मोजां नङाब्ला खैफोदा सुख'हायै अलखदाव गोग्लैनोबो हागौ सांग्रां जा आं बे व्यक्तिखौ आं दाबो बुंगोन थ' राजखान्थिनि बाथ्राया जाहैबाय मा जाय व्यक्तिफ्रा मैया बिपिएफ दोलोआव फैफिनदों जयनिं जादों रनजित बसुमतारीनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों ना जों एसे खोनासंनानै लानि होनबा बे बाराव जुदि नायनो थाङोब्ला आरो आं बे व्यक्तिखौ नुखाबाय थानाय आवगोलफोरबो बिथांखौ हयथ'बा बहाबा लोगोबो मोनदोंदां खिन्थु महरखौ दासिमबो हमनो हायाखै आं बहाबा माबा मोनसे बिजों लोगो मोनसनदों आरो मोजां सिरियासनो माबा मोनसे बाथ्राबो सावरायफ्लांदोंदां खिन्थु हमनो हायाखै आं दासिमबो मानसिखौ माने गोबां मानसि लोगो मोनोना सानफ्रोमबो बेनि थाखाय माने दासिमबो गोसोखांनो हायाखै आं बे मानसिखौ जाय हक दाबो बिथांमोना फैफिनबाय रनजित बसुमतारी मोननिफ्राय ना मा मोनदों आरो रनजित बसुमतारीया बै व्यक्तिफोरखौ माबायदिहाय खालामनानै दोननाय बिनि बाथ्राखौसो खोनासंनि रनजित बसुमतारीया जुदि थारैनो बेफोराव खोनाबाय थादों मुखे एमएलए आवबो मोननो हागौ टिकेट बेफोरबायदि जुदि मोनोब्ला मोजाङै मोननै जायगायावथ' बियो जेनखाबाय मोजाङैनो आरोबाव बे बाराव फिन खनसेबाव आरोबाव बियो जेननो थांबावगासिनो दङ एमएलए आवहाय मोजाङैनो जेनगोन एमएलए आव जेनदोंब्लाथ' आरो भबिसतआवबो बियो पलिटिक्सखौनो गोसोखांथारनो नांला बियो राजखान्थिखौनो नांथारला बियो बेफोरबायदि आरो बियोथ' मोनसे खामानिखौ दाबो मावना लानो हायाखै आरो जिबनावबो हानाय नङा राजखान्थियाव बेफोरबायदि बुंनो हायि बाथ्राफोरखौ बुङो आरोखि मा बाथ्रा बुंदोंमोन बियो बिराद गिदिर बाथ्रा बुंना लादोंमोन दा जों बिनि डेड बडिखौसो ना जों माने एभ्रि इयार जोङो बिबार मालासो होनांसिगौमोन नंगौना नङा रायजोफोर एसे बुंनानै बुंहर कमेन्टआव एसे खोन्थाहरनायलाय मा बुंदोंमोन बियो रनजित बसुमतारीया जुदि बिपिएफआ सरकार दायोब्ला आं हाग्रामानि गारियाव बारसोमनानै थैगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो इउपिपिएलआ सरकार दायोब्ला हाग्रामा महिलारिया आंनि गारियाव बारसोमना थैनांगोन दा सोर थैनांगोन रनजित बसुमतारीया थैनांगौ ना हाग्रामा महिलारिया थैनांगौ बियो आंनि बुंनाय राव नङा खुद बारग' एनडिएफबिनिमोन आरो इएम इउपिपिएलनि इएममोन बारग' इएम बै समाव दाथ' बारग'सो होनांसिगोन एमसिएलएबो गैबावला जिर' थैनांसिगौमोन बियो आरो बिनि न' खाथियाव मार्टिएस्टम गिदिरनो थानांसिगौमोन जों बेखौ दासिमबो नुनो मोनाखै राजखान्थियाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हायो सोरबाया बुंदोंमोन बिपिएफआ देरहायोबा जों आखाइ थबस्र' दानस'गोन सोरबाया बुंदोंमोन बिपिएफआ सरकार जुदि दायोब्ला आं फासि नांनानै थैगोन बेफोरबायदि रावखौ बाहायनो हायो राजखान्थियाव होनबा जोङो
साननानै नायदो जिखियानो जायामोन आं गोलाव टाइम लाबाय नैबे रनजित बसुमतारीनि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौसो जों एसे खोनासंनानैबो लानि गिबियावनो दिनै जोंनि बिपिएफ पार्टिखौहाय आं धन्यबाद होग्रोदों लोगोसे दिनैहाय बेवहाय नुजाफैनाय जोंनि एमसिएलए सारखौ आं धन्यबाद होदों आरो औगुरि फाथाबारि प्राइमारि बिसिडिसि गासै सोद्रोमानिसिम आंनि हामलायथिखौ बावहरबाय आरो ब्लकनिफ्राय नुजाफैनाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजाङैखौ बावहरनाय जाबाय जोंनि दिनै बिपिएफआव फैफिननायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बिपिएफनि मावनाय दांनाय गासैखौबो आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै जोङो रलिं गभर्नमेन्टजों थानानैनो जोङो हेफाजाब होलांनो थाखाय जोङो दिनै ज'यैनो जों ओंखारबोफिननाय जाहैबाय जों थांनाय समाव जों इउपिपिएलमोन फेरेंगानि दैदेननायाव जों दंमोन दिनै नाथाय जोङो बिथांखौ गारनानै जोङो दिनै बिपिएफआवहाय जों जगदान जाबाय थांनाय बिटिसि सरकाराव बर'नि दैदेननाय गोबां मिशन आरो भिसननि खोथा बुंनानै माने रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंबाय थायोमोन थारैनो बैबायदियावहाय नोंथांमोना माबाफोर मोनफुंनो हादोंना हायाखै जों जेबो मोनफुंनो हायाखै फेरेंगा सारा नोंथांमोननि थाखाय जों बिथांनिफ्राय जों जेबो सुबिदा मोनाखै जोंथ' गोसो मोदोम जिउ होनानै बिथांनि थाखायहाय बिथांनि जानानै जों मदद खालामदोंमोन